Hai लोगोफोर गुड मर्निं नामा नोंसोरबो हायो नामा दायो जोङो स्टेशनाव थांनो नागिरदों बङाइगाव थांनो नागिरदों नोंथां नायलांबाय थादो जोंनि बेग थफ्ला थफ्लिखौ जोङो गरेस्वर स्टेशनाव थांनो नागिरदों आंनि माथोखौनो खोनानाय नङा नै दा ओरैनो होगोन आरो माबा खान्था नुबानो जाबाय नोंसोरमोना गोजाननि दङ ना बाङा दायो जोङो स्टेशनाव सफैबाय लोगोफोर थफ्ला थफ्लि जोंनि दीपिका बायद'आ लोगोफोर जों चिराङाव थांनो नागिरदों दायो खेला गेलेनो सारमोना मोनफैयाखै आरो लोगोफोर दंबावो बिदां लिपस्टिक लानो मोनाखै ना नैबे बगस इउटुबाव होनांगौ खोनाखै साखे रिमानि क्या रुडु थाक किबा ल কি কয় रुडु थाक थाकी सासुन